bini tui thampui kamio parani bororok election ni pore ang kokri klama tongo jagao paro je election ni paimani pore borokoi malai pini hinui tini election paimani ek mas ni pore o parani joto bororok o kamini joto sini cakra rok ini bunga pohon saman sikla sikli joto tumui tini kaisa panda khaika tini o parani bibhinno samosa tei lama tui karan bibhinno je nangmani paro tei sing koklam salaika boskango parano bahaikai जों सासा खाइमा बाहायगे नायखौ खाइमा मनो तै सिम समायका खालायमानि बिसिं फैखि दिनै सरकारनि डिपार्टमेन्ट निबो विभिन्न डिपार्टमेन्ट बरनो तुबुय लामारो फुलुका खेत तै लुनानो फुलुका कारण डिपार्टमेन्ट तै नमजांनाय डिपार्टमेन्ट तुबुय आफु जत बाहायkai दति बंनि जारा जे समस्या दंनि समस्या समाधान खालाम मनो तै आलोचना खाइमा Joto parti apa kau lainnya? Dia seng, dia apa lagi nai? Dia Lokorok sih. Kita kaisa black hen angku. Sini, zara sini kasu kotor. Ani bukan saman ani amani saman. Orang ani jual jalan kasu kotor hamzagri. Kopi sahaja. Ini sahaja bang sahaja. Kam kena sujongan kawa. Karena kam kena sahaja. Sudah buku baca sama simen ya. Agak order file kasih deh. Kalau agak जों ताबो मन्त्रिनि खामानिखौनो जोंनि आगो सेंसन गैथां गायसै गते बुंनाय जारा तुइमाया खरो जि तुइ खापैयो तुइमाया खरो आगो जतनो तुइ अर्डार खायरखा जोंनि ताबो तत्व सिनि बाबु संजयनि निसिमि वा तियं खा आगो लामा मिसि 100% ग्यारेन्टी आगो सुनो ग्लासमि नाइसिन केसि आगो सिनि खा अर्डार बस लाइजाक तुम बस प्राइस हाइ गमान के आमरो जों कोनो आनाजानाय करै इंगे जा किसु सिनि समस्या दंमोनि जोंरो जों किसुता एप्लिकेशन दं जों रलायखा बे एप्लिकेशन माने बिसि मिटिं नि सिर ओंखारै लगरो होय दं माने बिजेपि फांथ आईपीएफ फांथ जे कोनो सिभेन फांथ कय जायगा लगराया किन्तु बा सिनि सार बिकास नमा माने बिसिंखै लगरखा सिनि तिनि रहमानि तानि आनरले रां हाबिया माहाय प्रश्न फायगदो कायसे कुसु हाबिया फान उमानो हायसि आबो परिष्कार क बाइक हाबिया अपन मुसुं बुसिगा नांनाय बासो बुसु चेक खायादो कागो गेसन तिनि ब्लेक टं थमनि सा जों दीर्घ दिन जों जाति हानि बाङै सामु तांलाय थैमानि बिसिङाव फानो जों काहांके चेरि नैगे निबाङै पारनि किसुता लिडारनि थानिगो रखांके ब्रक चेक खायगै नांखांके उलफानो रमानो मामारो रेशन कार्ड जमा मारो के बासो बुसु तंगो अरो जेरो खायमा जागो एकाउन्ट काहांके कायारो तंगो सिगदे आं हाय जमाराय रखा किन्तु गांखे गां आसा बायो अमायखौ मान सुनो बलगे रुइ दंनाय तेसिनि खामपनि जा किसु डेभलप निया जों आगे रगो जों अनेक पारा रगो जों खाना सालाय एमएलए लागे मन्त्रि लागे एमडीसी लागे जों सुदु बथिमि रय लागे मन्त्रि थाङा एमडीसी थाङा एमएलए थाङांगे जों मोखांनो गैया 1 बছर लाय थाङो 5 बছर लाय थाङो माइखेनो सरकार पाइ थाङो आइसि गे तिनि जों आलादा खिन्थु खाहायसि जों 2023 जों बीजेपी आईपीएफटी जुट थागितायसा सरकार हाखिखा इंगे जों अरजागो जों कैंडिडेट माखा सिनि आईपीएफटी बीजेपी जुट माने बिसिंगो बाथायनि इंगे सिनि बरन गोनां सार सिनि बिकाश देबबर्मा ते मन्त्रि बंगै पैखा इंगे बाक्सा बुसुंगे मन्त्रि आगे खेल खाया इंगे तिनि बो मन्त्रि इंगे प्राय 1 मास सिकाया को हमा हाय तिनि बताबो दै खापैगो जोंलाय मालाय गानि बाङै बब जों मालाय गानि बाङै
চিনি কাহাইয়া চিনি যে যা কিছু পাড়ানি যে লামা হন্দির তুই হন্দির বা যে কোনো সমস্যা আবনো নাইগানি বাঙাই ব তিনি হাই নুজা ফাই ফাই বস অমাইखौनो सारा ट्रिपाव गुरै दं इनके जों बेलायखौनो हातुं हायसि इनके हायनि बाङै जों बनो जों मोनसा सुगमाया जों बनो रां बरगानि सुग गैया जों मोनसा बनो खायगानि सुग गैया हायखौनो जों जा किसु बनो घम किसी साया फारमानि बिसिंतै जों बनो हामबाया फारलायनाय सुदो दै थाम्पैनि बिसिंतै सोमोदो दै थाम्पैनि बिसिंतै खायगे जों बनो बरमया फारलायनाय इनके फार्स्ट जों बनो बिजय मिश्रक तो चिनर ना खालाय मालिया आइफानो तंथमानि बिसिं तैबो जों बनो पहिला खुंया फारलायनाय चिनर चिनि लिडार चिनि बरम गना सुस्त्रम हन जमातिया नां कयनाय बनो खुं माला या फारफायदिखनो